लोगोफोर मारै दं माथो दानिया रावबोखौनो हेलमेट गानला माथो मैया आं थांदोंमोन उदालगुरियाव ओमफ्राय दाखालिबो उदालगुरि सानथामसो थांदों आरो आं उदालगुरियाव जों सानै थांदों आरोना टु थांदों वानजाव जोङो ओमफ्राय बेयाव नुनो मोनदों आं जे रावबो हेलमेटखौनो गानाखै आरो खायफा खायफा गानदों आरोना ओमफ्राय खायफा खायफा गानाखै ओमफ्राय सोरबा सोरबा सानै गाखोदों बिथांमोनाबो गैया आरो सोरबा सोरबा साथाम गाखोदों बिसोराबो हेलमेट गैया आरो दिनै आं तेजपुराव थांदोंमोन ओमफ्राय दिनैबो बे तेजपुर थांनाय लामायावबो गैया हेलमेटखौनो गानाखै आरोना रावबो गैया सासेबो गाना बिदि नुयो आरोना ओमफ्राय एक्सिडेन्ट जाबा मा जायो डाइरेक्ट एक्सिडेन्ट जाखायो आरोना बिदिनो पुलिसफोरबो गैया लामायावबो बिदि चेकिं खालामनोबो गैया आरोना पुलिसफोरनि बेयाव पाब्लिकफोरा जि आरामसे हेलमेट लायालासिनो बिदिनो बिन्दास बाइक स्कुटि सालायनो नुदों आरोना आङो थिग बिदिनो नोंथांमोना हेलमेट गानबानो जाबाय गावनि थाखाय सेफटि जायो आरोना गाइसमोन बा सनाफोर नोंथांमोनखौ आं खावलायो हेलमेट लानांगौ बयबो बाइक स्कुटि सालायबा निजेनि सेफटि जायो आरोना गोलैब्लाबो बे खर'आ जेबो जानाय नङा आरोना लोगोफोर आरो आं नुनो मोनदों बाइक स्कुटियाव जे सालायनायाव हेलमेट गानाखै नाथाय आं टमटम सालायग्राखौ नुदों आरो आङो टमटम सालायना रौता उदालगुरि रडआव नुदों आरो आं धोनसिरि मा होनगोन मरा धोनसिरि खाथियाव आरोना टमटम ड्राइभारानो हेलमेट गानना सालायदों आरो आं बिथांखौ नुनानै बहुद मा होनो गोसोआव बोरैबा मोनदों आरोना जा मिनि ओंखारबाय आङो जा मिनिबाय आरोना जों सानैजों टमटमवालायासो हेलमेट गाननानै सालायदों आरोना ओरैबायदि बाइक स्कुटियाथ' गैखाया सालायखाया ओमफ्राय बिदिनो सानै साथाम बिदि गाखोलायनानै रौता टाउनाव बिदि सालायदों आरोना जलफोर सिख्लाफोर साथाम गाखोनानै हेलमेट गैयालासेनो ओमफ्राय बिथिं पुलिसबो गैया सब बिन्दास आरोना बिथांमोना बिन्दास थाबायदों बिथांमोना बाइक साखावदों स्कुटि साखावदों आरोना बिथांमोना जा इन्टारेस्ट मोनदों आरोना बिथांमोना पुलिस गैया नालाय যোৱাকালি মই গৈছিলোঁ ওদালগুৰি সেইদিনা গৈছিলে তিনিদিনমান হৈছে ওদালগুৰি যোৱাটো মই আৰু মই হেলমেট পিন্ধা দেখা পোৱা নাই আৰু না মানুহলোকক পাব্লিকবিলাকক দেখা পোৱা নাই প্ৰায়ে পিন্ধিছে প্ৰায়ে পিন্ধা নাই আৰু না হেলমেট তো জৰুৰী হয় হেলমেট পিন্ধিব লাগে আৰু চেফটিত তহঁতক চবকে চেফটিত থাকিবলৈ বিচাৰে আৰু না এইটোৱে আৰু আজি মই গৈছিলোঁ তেজপুৰ ফালে এইফালে চালেও মই দুই তিনিজনমান মাত্ৰ পিন্ধে আৰু এইটো কি কয় ঢেকিয়াজুলি টাউনতো দুইজনমান হেলমেট নিপিন্ধাকৈ টাউনতে চলাই আছে আৰু না এইটো মই দেখা পালোঁ আৰু একো নকয় আৰু না পুলিচ ট্ৰেফিক বিলাকো দেখা পায় হ'লেও এন্তে ট্ৰেফিক পুলিচবিলাকো একো নকয় আৰু না এইটোৱে যোনৰ আপোনালোকৰ কাৰণে ভাল আৰু হেলমেটটো পিন্ধিব লাগে নিজৰ চেফটিৰ কাৰণে আৰু না এইটোৱে আৰু চবে পিন্ধিব লাগে হেলমেট চেফটিত থাকিব লাগে তেতিয়াহে মানুহবিলাক হেলমেট পিন্ধিলে এজনৰ পৰা এজন হেলমেট পিন্ধিব ভাল লাগিব আৰু না আৰু নিজৰ চেফটিৰ কাৰণে ভাল হ'ব আৰু এইটোৱে বিচাৰে চবে হেলমেট পিন্ধি থাকিবি ময়ো পিন্ধি আছে आंबो गानदों नै सनाफोर गाइसमोन हेभि जायो आरोना खर'आ एक्सिडेन्ट जाबाबो खर'आ जेबो जानाय नङा आरोना गाइसमोन जेबो जानाय नङा हेलमेट गानबाला जेबो जानाय नङा नोंथांमोनाबो गानबानो जाबाय आरो बाइक स्कुटि सालायबानो जाबाय आरोना लोगोफोर थेंक इउ फर वाचिं नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनलायगोन बाय टाटा